उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खालाइगावनि बुयेनकाट गामियाव रैखांस्रि बर' मुंनि सासे समायना हिनजावसाया गोबाव समनिफ्रायनो बेरामाव गोग्लैनानै दं। नखरनि सुबुङा फोरमायनाय बायदिब्ला थाखो 7 आव फरायबाय थानाय समनिफ्रायनो बेरामाव गोग्लैदों रैखांस्रि बर'आ दा 10 थाखोआव आगान सुरनांगौमोन होननानै फोरमायदों। रैखांस्रि बर'खौ गोबां देहा फाहामसालियाव दिन्थिबाय, थेवबो बिनि बेरामखौ रावबो डक्टरानो फोरमायनो हाया मा बेरामाव गोग्लैनानै दं। नखरनि गासै मुवाखौनो फानजोबनो गोनां जाबाय होननानै फोरमायदों। बिनिखायनो रैखांस्रि बर'नि बिमा बिफाया गोबां आंखालाव भुगिनो गोनां जादों। रैखांस्रि बर'खौ मोजां देहा लाबोफिननो थाखाय रायजो राजा आरो सरकारनि खाथियाव आरज गाबदों जाहाथे एसे अनसुंथाइ हरो होननानै। 51 नं. 3674 8600 183 IFSC कड SBIN 001337 फन नं 8011518854 उपाय गैला दा बेनि थाखायनो आं सरकारनिफ्राय सहाय मोनगोन होननानै आसा खालामदो। मा खालामबावनो दा नखरावबो जेबो गैला, मोसौ मोसाबो गैया आरो दंफां लाइफां दंमोन बेफोरखौबो आं फाननाय जाजोब्बाय। मा थाखोआव फरायबाय थानायनिफ्राय दिनैसिम बेसेबां बोसोर जाखो? क्लास 7 निफ्राय जाबाय थादो, दा नै 10 मोनफैबाय। जेबो परीक्षा सोरखा होनो मोनदिया, दा आरो बारासो जादों ना। रैखांस्रिनि बैसोआ बेसेसो? दा 14 बोसोर हाबदो, पुरा जानो हायाखै। बेनिफ्राय माने डक्टरफोरनो माने मेडिकेलफोराव लांनाय जायाखैमोन नामा? सिगां बे गामिफोराव नायनाय जादोंमोन आरो टंलायावबो लांदो, बिथिं देवमोनियावबो लांदोंमोन, बिथिं आरो बे सारगाव होनना बुङो जोंनि बेयावबो खिथिदो, मंगलदैयावबो लांदो। दा थाङै थाङै दा दाखालिबो आरो मंगलदैयाव लांबावनांबाय, बेनिफ्राय जेबो माबा मोनासै। दा बेनि थाखाय ब्लाड होनो होनना लांदोंमोन, माने होनो हादियाव लाबोफिननांबाय। GNRC-आव लांदोंमोन सिगां, बेयावबो सप्तासे थाना फैबाय, जेबो हमना मोनासै बेमार। बेरामनि नामखौ दिनैसिम बुंनो हायाखै, माने मोजां डाक्टरफोराबो मोजां बुङा। मा खालामनो आरो जोंलाय मिथियै मानसि, दा जों मा बुंनो, दा उपाय गैया। दा हार्टर प्रब्लेम होनना बुङो, बेखिनिखौनो बुंबाय थायो आरो। दा माने मास मोननैयानो थाया, ब्लाड होबाय थानांगौ। बिदिबो जाद्राया मानसिया, बिदि जाद्राया। माने सानाय सुनाय दोङो बेखिना, आरो दुरबल, ओंखाम जानो हाया बेखिनियानो। थै होनायाथ' जाबायनो, 6थायानो जाबाय, 6 बार जाबाय आरो 6था जाबाय, जेबो हमना मोनाखै दाबो। सरकार दा जि गोदान जादों बेनि थाखाय आं माबाफोर राहा मोनगोन होननानै आं खावलायनाय जादों। आरो रैखांस्रिनि थाखाय बाहाय जुदि बेमारखौ मोजां खालामना होयो, आं एसे गोसोखौ गोजोनगोन। उपाय गैया, आं बेखिनिखौनो बुंसै। মানে ভাল হ'ব লাগে, চৰকাৰ ফালৰ পৰা মানে কি দিয়ে কি হেৰি হয় সেইটো মানে অলপ পাব বিচাৰিছোঁ। বহুত মানে দুখত পৰিছোঁ আৰু মানে চব গৰু গাই চব মানে বিক্ৰী হ'ল আৰু উপায় নাই মোৰ ফালৰ পৰা। আৰু কি কোনো গছ গছনি বিক্ৰী গ'ল, গৰু বিক্ৰী গ'ল, তাৰপিছত সবেই বিক্ৰী গৈছে আজিলৈকে। আজি 3 বছৰ হ'ল। কোলাঘাটত দেখাইছোঁ, টংলাত দেখাইছোঁ, আৰু মঙলদৈত দেখাইছোঁ, আৰু GNRC-ত লৈ গৈছিলোঁ, তাতো দেখাইছোঁ, আৰু সুষ্টি মেডিকেলতো দেখাইছোঁ, মানে ৰঙিয়া সুষ্টি মেডিকেল, তাতে ডাইৰেক্ট বেমাৰটো মানে সিহঁতে বোলে জানো, আমিও বহুত বিশেষকৈ নাজানো। হাৰ্টৰ প্ৰব্লেম বুলি কয়, আৰু দুৰ্বল ব্লাড কাৰণে ব্লাডো দিছোঁ। আজি 6টা হ'ল দিয়া, সেইটো মানে দি আছোঁ। আৰু এতিয়া ডক্টৰে মানে চেকআপত মাতিছে, যাব লাগে এতিয়া। আৰু সেইটো মানে একো প্ৰমাণ মানে হেৰি পোৱা নাই, এতিয়ালৈকে ভাল পোৱা নাই। বেমাৰটো মানে আজি 3 বছৰ মানে ভুগি আছোঁ আৰু এনেকুৱা। হয়, খাব অকণমানহে পাৰে, ইমান খাবলগীয়াও নোৱাৰে মানে সেনেকুৱা। এতিয়া মানুহটো ভাল বস্তু খুৱাইছোঁ, এতিয়ালৈকে ভাল বস্তু খোৱাটো মানে ব্লাডটো মানে বৃদ্ধি হোৱা নাই, আহি পোৱা নাই সেইবিলাখন। চব মানে খুৱাইছোঁ, খোৱাৰ আছোঁ। হয় হয়, এইটো মানে ডক্টৰে সেইটো কোৱা নাই,
সেইটো মানে ব্লাডটো মানে এতিয়ালৈকে কোৱা নাই আৰু এতিয়া বিটিআৰ চৰকাৰক কি আহ্বান জনাব? বিটিআৰ চৰকাৰক মানে বিচাৰিছোঁ আৰু এইটোৱে মানে পইচাটো চৰকাৰ ফালৰ পৰা তাৰমানে কি সঁহাৰি এটা বিচাৰিছোঁ কি ভাল হ'বৰ কাৰণে ছোৱালীটো। আপোনালোকৰ স্থানীয় এমচিএল আছে ভৱেন্দ্ৰ বড়ো বা বিধায়ক ভৱেন্দ্ৰ হিচাপে দুৰ্গাদাস বড়ো আছে, তেখেতসকলৰ ওচৰত গৈছিল নে আপুনি? হয় গৈছিলোঁ। ভৱেন্দ্ৰ বড়ো গৈছিল। তেখেতসকলে ডকুমেণ্টবিলাক খুজিলে, ফটো খুজিলে হয় দিলোঁ আৰু জমা দিলোঁ, চব জমা দিছোঁ ডকুমেণ্টবিলাক। সেইকাৰণে এতিয়ালৈকে হেৰি পোৱা নাই। এতিয়ালৈকে এসপ্তাহ 2 সপ্তাহমান এনেকুৱা হৈ গ'ল, এতিয়ালৈকে সঁহাৰি পোৱা নাই আৰু মানে ভাল হ'ব লাগে, সেইটো মানে সঁহাৰিৰ কাৰণে বিচাৰিছোঁ নাই আৰু।